राजखान्थिनि बार एम्बुआ गाबोमोन एब अं अखायाबो हायोमोन जुब जुब ज्राम ज्राम गाव गावनो अं अं। नाथाय देग्लायनि बोथोरा जाबायसो मानोबा उल्था। बिसायख'थिनि बोथोरा सफैबाय जेब्ला एम्बुआबो गाबबाय उल्था। बिपिएफ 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 इउपिपिएल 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 एपिबि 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 बिजेपि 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 कंग्रेस आइ कंग्रेस आइ कंग्रेस आइ होनना गले गले गाबख्रावबाय एम्बुआ। जानो हागौ बेखायनो जानांबाय खरान बोथोरा। अखाबो गैलिया दैबो मोनलिया रानस्रावजोब्बाय दुब्लि फोथारा। माखौ जाबावनांगौ जोंलाय आबादारिफोरा। बिदा फंबाय एखुथा एखुथा नांज्लायलायबाय गावस्रा गावस्रा बखिलायबाय गावबा गाव बर'फोरा। गादिनिल' सिमां सुजु सुजु गावनि उदैल'सो सानसै बर'फोरा। मालायजोंसो खुंजासिगोन नामा जोंनि समायना बिटिआर हादरा। मालायजोंसो गादब जासिगोन नामा जोंनि बड'लेण्ड हादरा।